Zohoआ मा? थांनाय माखासे सान सिगां ससियेल मिडियायाव Zohoआ गोबां सावरायजादों। सुलुंनि बायदिब्ला Zohoआ बेंगालुरुआव थानाय मोनसे कम्पानि जायखौ श्रीधर बेम्बुआ गायसनदोंमोन। Zoho कम्पानिया 45 नि बांसिन दिहुनथाय आरो सिबिथायफोर दं। बेनि अनगायैबो माइक्र'सफ्ट आरो गुगोल बायदि Zohoआबो गोबां टुल्स होयो। बे टुल्सफोरा पावारपइन्ट आरो एमएस वर्ड बायदि प्लेटफर्मनि बादायारि। Zohoआ मोनसे नखरारि कम्पानिजों लोगोसे Zohoनि सिबिथायफोरा गुबुन कम्पानिफोरनिख्रुइ खम बेसेननि। दायो गुजरात सरकारा गुबुन हादरनि सफ्टवेयारनि सोलायै भारत हादरनि Zohoखौ बोजबनानै लागोन। गुजरात सरकारा गासैबो बिफानफोरखौ Zohoनि सिबिथायखौ आजावनानै लानो बिथोन होदोंमोन। नखर मन्त्रि अमित शाहयाबो बावैसो सान सिगां Zohoनि मेल सिबिथायखौ आजावनानै लादों। Zohoआव मेल सिबिथायजों लोगोसे माइक्र'सफ्ट आरो गुगोल बायदि गोबां टुल्सबो दं। बावैसो सान सिगां Zohoनि मेसेजिं टुल एराथायाबो नोजोराव गोग्लैदों। Zoho कम्पानिया माइक्र'सफ्ट, गुगोल आरो मेटाखौ चेलेन्ज होगासिनो दं।